याखौ नोंसोर बहानिफ्राय लायो? मामा जाम्फैनिफ्राय लायनानै सरना लोङो। सिगांहाय नोंसोर माखौ लोङोमोन? सिगां बै बरिं होनायखौ लोङोमोन। बिराद गोजानसिन ना बियो? बे सुबिदासिन जाबाय, जाम्फैनिफ्राय लायबाय ओमफ्राय बेयाव सरबाय दा ना? बिराद सुबिदा जाबाय। ओमफ्राय नों माबाफोर बेखौ लोंनानै मोजां मोनदों ना माब्रै? देहाखौ बि माबाया जोंना आजा बाबु फिफाया मामा गाव गेस बेनाबो गेस जायोमोन आरो बेखौ लोंनानै अनेक मामा मोजां जाबाय, रेहायबो मोनबाय आं होननानै बुङो आरो गाव। ओमफ्राय फाइल्सबो दंमोन नामा? हा? फाइल्स जायोमोन? फाइल्स जायोमोन? जानाया जायो, दङमोन बेनाव दंनाया, ओमफ्राय दा गैला आरो। ओमफ्राय दा बहाय दं नोंने बोराया? बियो मामाजों खामानि मावहैदों सार। बहाय? माबायाव नेपालफारायाव। नेपालफारायाव ना? ओमफ्राय नोंबो मोजां मोनदों लोंनानै? आंनाबो सिखारबाय थायोमोन सिखारनायालाय, ओमफ्राय दा अनेक खम जाबाय। खिनाय गोबानाय, खिलाय गोबालाय जाबाय थायोमोन ना? जाबाय थायोमोन। ओमफ्राय मुलि दिनावनो बिदिनो 100, 200, 300 बिदिनो मामा बिदिनो मासावनो जाबाय थायो होनबा। हाजिराफ्रा थांबाय थायो? थांबाय थायो। दाथ' नै बेखौ लोंनानै ओमफ्राय गेसनि मुलिखौ बायनांलानो। बायनांला ना? होमब्लानो बे माबाखौहाय फिल्टारखौहाय बाहायबाय थासिगोन दा ने? बिराद मोजां मोनबाय। ओमफ्राय बिदिनो बाहायबाय था, माने नोंसोर गुबुनाव थांब्लाबो हायोब्ला बे दैखौनो सोनानै लां बथलफोराव। दस्रायाव थांब्ला नों बिसोर दै मोजां नङिखौ आरो लोंहैफिनोब्ला माने आरोबाव बिजानुफ्रा हाबफिनगोन नालाय, बहायबा थाङोब्लाबो दखानफ्राव बा बहाबा थांनाय जायोब्ला बेखौ सोनानै बेखौनो लोंहैयो आरोखि। बे एखे दैखौनो नोंसोर बाहायबाय था। ओमफ्राय दाथ' बिराद सुबिदा जाबाय नोंनो होनबालाय। दा बे माबायाबो बाबुनाबो मामायोमोन, गेस सिखारबाय थायोमोन। बेसेबां गिदिर बाबुआ? 4 बोसोर जाबाय, 5 बोसोराव हाबगासिनो दं आरो। हाबबाय? जानुवारिनि 29 तारिख सफैबा 5 बोसोर ग्रोब जासिगोन आरो। बेखौहाय बाहायनाया बेसेबां जाखो नोंसोर फिल्टारखौहाय? बेखौ बाहायनायथ' जों गोबावानो जाबाय, बे लाबोनानै एसे बानायनायनिफ्रायनो 6 मान्थस। 6 मास। बिनि सिगां नोंसोर फिल्टार बाहायोना बाहायामोन? जोंथ' सिगां बाहायामोन, ओमफ्राय दा बेखौ मोननायनिफ्रायसो जों बाहायदों आरो। बाहायफेरखाखैमोन दा? ओमफ्राय दैयाखौ बहानिफ्राय लायो नोंसोर? दैयाखौ बे बरिंनिफ्राय लायोमोन। बरिंनि दैयाखौनो लोंगासिनोखा नोंसोर? दंग'निखौथ' लोंफेराखै? सिगां दंग'निखौ लोंखायाखैमोन। ओमफ्राय फुदुंना लोङोना माबोरै लोङोमोन नोंसोरलाय? ओरैनो गुसुयैनो लोङोमोन। गुसुयैनो लोङोमोन ना? गगा मोननाय बिदि माबाफ्रा खारनामोन आरो। ओमफ्राय दा बेखौ लाबोनानै बेवहाय दा बरिंनि दैयाखौ सोसै? बरिंनिखौ सोआ, जों दंग'निखौनो सोयो। दंग'निखौनो सोयो? दा दंग'आ खाथियावनो दङ, जाम्फैनि आखौनो सोयो। ओमफ्राय बेखौनो लोंबाय? फुदुंनानै लोङोना ओरैनो लोङो? ओरैनो लोङो। ओरैनो लोङो। बेखौ फुदुंनो नांखाया, फुदुंब्लाबो एसेल' गरम खालाम, बे गुसु जाद्रायला। बे थान्दाद्राय लों हानाय नङाबायदिब्ला एसे गरम खालाम लों। माबायदि मोनदों बेखौ खोन्थादो दे। आंनिथ' सिगाङाव बिदिनो एकदम गगा मोननायानो, गन्थङा साइनिसबो दंखायो, ओमफ्राय गगा मोननायानो खारखायामोन आरो, दैज्लां मेसें खारामोन आरो। ओमफ्राय दाथ' बेखौ बाहायनायनिफ्रायनो आं गगाखौनो मोनखायाखै, मथा मथि दिनैसिम गगा मोनाखै आरो। गगा मोननाय गुजुनाय बिदिया खारामोन आंनिया। गुसुयैनो लोंलाबो? औ, गुसु फुदुंना लोंलाबो खारखायामोन। ओमफ्राय दा बेखौ गुसुयैनो लोंदों, होनब्लाबो जेबो प्रब्लेम गैया आरो, मोजां जाना दं। You also go there? You say in English. ओमफ्राय गेस्ट्रिकबो दंमोन, बेयाव बिखा आलौनाय। ओमफ्राय दा बेबो बिखा आलौनायखौबो आं दासिमबो मोनाखै आरो। बेखौ लोंनायनिफ्रायनो आं हराव गोबाव बिदिनो बिखा आलौनानैहाय सिखारनानै थानाङोमोन। ओमफ्राय बे दै गुसुखौ लोंबाय थानानै जेबो प्रब्लेम गैया आरो, बेनिफ्रायनो आं मुलिबो बाहायनांगौ मोनथ'वाखै। ओमफ्राय बिनि गुबुन माबाफोर प्रब्लेमफोरबो मोजां जानाय मोनदों नामा? जेनेबा खिनाय मानाय माबाफोर जायो? बे गेस बेमारानो, गेस्ट्रिकजोंनो उदैया गरम जाला, खिनाङोमोन आरो। हराव खननै, फुङावनो, ओमफ्राय हराव मालाबा खननै गाहाम, बेबायदियाबो गैया। रहिता बसुमतारी। So how much you spent daily for the doctor treatment? नों बेसेबां जेनेबा बेफोरनि थाखायहाय मुलि जानांगौमोन मालाबा बेसेबांथो बाहायोमोन? बेसेबां बाहायोमोन मासावहाय जेनेबा? दैलि बेसेबां बाहायनाय जायोमोन? दैलिथ' बांद्राय बाहायामोन, जेनेबा आलौखांब्ला, जाखांब्ला। मासावहाय बेसेबां बाहायनाय जायोमोन?
एसे आन्दाजावहाय सप्तायाव खनसे खननैखौ आं लोंनाङोमोन आरो मुलियाथ' फैसाया बेसेबां थांनाय बायदि मोनोमोन ना फैसायाथ' खनसेयावनो आङो मालाबा समाव टेब्लेट बायनांगौ मालाबा समाव माबा बिदिनो सिराप बायनानै बिदिनो लोंफैयो होमब्ला बेसेबां बाहायनाय बायदि मोनदोंमोन नों जेनेबा सिरापखौ आङो टेब्लेटफोरखौ 120 थाखा गाहामनि बायनांगौ मोनसे ओमफ्राय सिरापाबो बिदिनो एखे लायो आरो How much is paying? around 600-700 Per month. She's paying. she was spending for medicines because of those problems. Now she don't need to use and she's not buying any medicine now. Thank you.